डाक्टारनि मुलिजों जेबो जायाखै आरो देहा मोदोमनि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दासिमबो नोंथांमोना ओरैनो भुगिनांनानै दङ नामा? जुदि दङ अब्ला नोंथांमोना नैबे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फै। दाख्लै सानथामसो सिगाङाव आपल'ड होनाय मोनसे भिडिअ'आव आङो गोबां डिटेल्स होदोंमोन। बेखौ गोबां सुबुंफोरानो नायदों आरो नायनानै गोबां कमेन्ट खालामहरदों। कमेन्टनि मोनफा मोनफा रिप्लाइखौ आङो हरजोबदों। गोबाङा भिडिअ'खौ नायनानैबो गोनो गोथो मोननानै माखासे कमेन्टनि दारै कुइसन खालामहरदोंमोन। जेरै पेरालाइसिसआ हामोना हामा, गोदोना सानाया हामोना हामा, सिनस्रि देबनानै थानाया हामोना हामा, किडनिनि बेरामा हामगोन ना हामा, लाम्बार स्पन्डलाइटिस बेरामा हामगोन ना हामा, आथिं आखाइ मिजौनाय बेफोरबायदि बेरामा हामगोन ना हामा होननानै गोबाङानो कुइसन खालामहरदों कमेन्टनि गेजेरजों। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टारजों जगाजग लानो थाखाय नोंथांमोना नैबे नाम्बाराव कल खालाम 7620160459। बे नाम्बाराव कल खालामोब्लानो नोंथांमोना आबुं डिटेल्सखौ मोननो हागोन। दा नोंथांमोननि बे सोंनायनि माखासे फिननायखौ आङो बुंनो लुबैदों। गोदोना सानाय बेफोरो इजिलि हामो, सिनस्रि देबनाय बेफोरो इजिलि हामो, आरोबाव रोदा आथिं आखाइनि रोदाफोराव सानाय मिजौनाय बेफोरबायदि बेरामाबो इजिलि हामो। नाथाय बेफोर माखासे बेरामखौ नोंथांमोना डाक्टारनाव फाहामजायोब्लाबो रिजाल्टखौ मोननो हानाय नङा एबा क्लियारलि कमप्लिटलि नोंनि सानाय सुनाय मिजौनाय बेफोर बेरामा हामनाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना नैबे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फैयोब्ला खम खरसानि गेजेरावनो नोंथांमोना सोखाजानायखौ एबा फाहामजानायखौ गोरलैयै मोननो हागोन। आरोबाव लाम्बार स्पन्डलाइटिस बेबो इजिलि हामो। आरोबाव पेरालाइसिस बेरामा जेसेनो पेरालाइसिस जानानै थाब फैनो हागोन एसेनो थाब इमप्रुभखौ नोंथांमोना नैबे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव मोनफैनो हागोन। बिनिखायनो गोबाव सम दाखालाम। जायफ्रा गोबां बेफोरबायदि सानाय सुनाय बेरामजों भुगिनांनानै दङ अब्ला नोंथांमोना थाबनो जगाजग खालाम, थाबनो कन्टेक्ट खालामनानै बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामजाफै। आरोबाव बेनि गेजेरजों गोबाङानो गोनो गोथो जादों। दाख्लैनि भिडिअ'नि गेजेरजों गोबाङा कमेन्ट खालामहरदों। सोरबाया उदालगुरि माजबाटनिफ्राय, उदालगुरि रौतानिफ्राय, दिखियाजुलि, सनितपुर, धेमाजि गोबां जिल्लाफोरनिफ्राय कमेन्ट खालामहरदों भिडिअ'आवहाय। दा नोंथांमोना गोजान जायगानिफ्राय फैनोब्लाबो गोबां फेसिलिटि दङ। थाफैनो थाखाय रुमनि फेसिलिटि दङ। जानायनि थाखायबो दा संनानै जानायनि फेसिलिटि जासिगोन होननानै आंनो दाख्लै बे एसआइ निउर'थेरापि सेन्टारनि बिगोमाया खिन्थाहरदोंमोन। दा नोंथांमोना बेफोर गासैखौबो आबुङै मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालाम, नायजाफै। हस्पिटालफोरनि बायदि गोबां खरसा थांनाय नङा। खम खरसनि गेजेरजोंनो बेयाव नोंथांमोना नोंथांमोननि ट्रिटमेन्टखौहाय लाफैनो हागोन। बेमार नाय बेमार ट्रिटमेन्टआ आलादा आलादा जागोन, आलादा आलादा खरसा थांगोन जानो हागौ। नैबे भिडिअ'खौ नोंथांमोना ससे नायनानै ला। बेबो सासे पेरालाइसिस जानाय व्यक्ति। बिथांनि माने राइट साइडनि बडिया डेड जाखाबायमोन। माने आथिं आखाइखौ इसेबां सोमावनो हाखालामोन। दा बिथाङाबो बेवहाय ट्रिटमेन्ट लाफैनानै इमप्रुभखौ मोननो हाबाय। आरोबाव सिं देबनायफोरखौ, गोदोना सानायफोरखौ माबायदि फाहामो नैबे मेसिननि गेजेरजों फाहामनाय जायो। नोंथांमोना नैबेखौ नायनानै ला। बे मेसिना गावनो गाव खामानिखौ मावगोन। बेनि गेजेरजोंनो फाहामनाय जायो। गंनाय जाबाय नङा होमबा? सोरहाबा गेद्दा गेद्दा जाबाय, बेफोरखौ सिनस्रिफ्रा गेद्दा गेद्दि जानायफोरखौ बे मेसिनजों जों बोफ्लावहोयो आरो ना। मेसिनानो गावनो बोखायो, बाहाय सानाय गैया, माबा मोनसे खस्थ' मोना आरो ना। मेसिना गावनो एडजास्टेबल खालामनानै गावनो बोबाय थागोन आरो। आरोबाव निउर' रोदा रुदुनि सानाय, सोरनिबा थै खानायफ्रा बेफोरबायदिनो ब्लक जानानै थानाय बेफोरखौ ब्लाड सार्कुलेट खालामफिननो थाखाय नैबेबायदि ट्रिटमेन्टखौ होनाय जायो। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों एसे नाय, नोंथांमोना बुजिनो हागोन। आरोबाव बांसिनै जेब्ला नोंथांमोना नैबे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव हाबफैगोन अब्ला नोंथांमोना बांसिनै मिथिनो हागोन। दा बिनिखायनो जेसेनो हायो नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालाम। दिनै जोंनि मोदोमावहाय, जोंनि देहायावहाय सानाय सुनाय मिजौनाय बेफोरबायदि बेरामा साफ्रोमनावबो थाखायो। दा बिनिखायनो बेफोरखौहाय सोखाजानो थाखाय जेब्लाबो नैबे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फै। खना खनला गामिनि सुबुंफोराबो नैबे भिडिअखौ नुनानै जाहाथे गाव गावनि बेरामखौहाय सोखाजाफैनो एबा नायजाफैनो हायो। आरोबाव जोबनायाव नैबे भिडिअखौ नाय। माने बिथांनियाबो
माखासे दुखु मोननायनि गेजेरजोंहाय सिङा दबनानै थाबायनो हायै जादोंमोन। दा बिथांनिया खनसे नाफैजानायावनो बिथाङा हामदों, बिथाङा कमप्लिटलि रिजाल्टखौ मोननो हादों। आरोबाव नैबे बिथांजोनियाबो डाक्टारनि गोबां मुलि जादोंमोन, नायजादोंमोन होननानै बुंदों, थेवबो जेबो रिजाल्टखौ मोननो हायाखै। दा बेवहाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फैनानै खनथाम नाजानायनि गेजेरजोंनो दा बिथांजोआबो थाबायनो हाबाय। दा डाक्टारनि मुलिजों जेबो जायाखै आरो खुलुमनानैथ' उन्दुनो हायादां। हागोन दे लासै उन्दु। सेस्था खालाम दे खुलुमनो। नांला दे खांग्रानानैनो उन्दु। नैबे आगसिखौ थिखोनायनाय बेसेबां हायो। हाला दोनदो दे। नैबे आगदाखौ थिखो। बा बेनो डिफारेन्सा। आरो खेबसे थिखोबाव आगसिखौ। बास जाबाय दे। 15 दिनसो जाबाय नोङो बिदि गेदा गंनानै थाबायनाया। एसे गोलाव थाबाय। गेदा जालाना? एकदम ओरै जाथारबाय दाना। उल्थासो थांसिगोन नामा? थाबायबाय। भेरि गुड। दिनैजोंसो खेबथामल' जादों आरो जेनेबा ना? अके मोजां मोनदों ना? बिराद मोजां मोनदों ना? अके माने दाख्लैनि पजिसनखौ नायोब्ला खेबथामावनो बहुद इमप्रुभमेन्ट मोनबाय आरो।